সেইকাৰণে বড়োৰ মাজত দুই তিনিটা ৰাজনৈতিক দল হোৱাটো বিজেপিয়ে নিবিচাৰে। जिल्ला UPPL नि आफादगिरि रवीन्द्र बसुमतारिया पार्सनेल एटेक खालामनायखौ नुदों। बे समाव नोंथांमोननो मोनसे इमारजेन्सि आं आपडेट लाना फैदों। बे आपडेटआ जाहैबाय जोंहा सिगाङाव होनाय इन्ट्र बायदिनो जागोन। बे इन्ट्रआनो जाहैबाय आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया अर्थात बिजेपिनि सासे नेता नङा होमबा बिथाङा दिनै बिजेपिनि सासे नेता आसामनि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा अर्थात आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा बेखौनो बुंदों जे जोंनि बर'फोरनि गेजेराव जिथुनाखि पलिटिकेल पार्टिया मोननै मोनथाम जानायखौ बा मोनब्रै मोनबा जालांनायखौ बिजेपिया नागिरा होननानै बुंदों। मानो होनना बुङोब्ला मोनसेल' जायोबा खोथा बाथ्रा सावरायनायाव मोजां जायो आरो डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारनिबो माखासे खोथा बुंदों। लोगोसे बिटिआर एकर्डनि गेजेरजों मा जानो थांगासिनो दं आरो बिटिआर एकर्डआ बबेसिम आगबारायखो बिनि सायाव गुवारै फोरमायना होदों। जाहाथे नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ फुल जोबजासिम नायना लायोबा निस्सय बुजिनानै मोनगोन। आरो सोरबा जोंहा UPPLनि सोद्रोमानो बिथाङा डक्टर अन्जलि दैमारि मेडामखौ गोबांथार खोथा बुंदोंमोन बा फैलार लिडार बायदिसिना बुंदोंमोन। दा बिनि सायाव जोंहा इउनाइटेड फराम एक्स एनडिपिनि माखासे गोदानै दाजानाय पलिटिकेल हान्जानि सुबुंफ्रा रिप्लाइ भिडिअ होदों। दा बिथांखौबो मा बुंखो नोंथांमोना दिनै भिडिअखौ जोबजासिम नायनायबा निस्सय बुजिनानै मोनगोन। आं दा बिनि गेजेराव फंनैसो ओरैनो बाथ्रा बुंनो लुबैदों। दिनै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा अर्थात आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा बिजेपिनि सासे सोद्रोमा बिथाङा बर'नि पलिटिकेल हान्जाया मोननै मोनथाम जानायखौ ओरैनो बाजायाखै। नोंगौ बिथां बुंनाय बाथ्रायाबो सैथोआनो। बर'फोरनि गेजेराव जेसेबांखि पार्टि ओंखारगोन एसांनो गोजौ लेभेलाव सावरायनो थाखाय माखासे सुबिदा आरो उसुबिदाबो जायो। सुबिदाया मोनफ्रोमबो दल संगठना मोनसे जानानै ज' जानानै नारसिनोब्ला गोरलै जागोन। नाथाय मोनसेल' पलिटिकेल हान्जा जायोब्लाबो सहज जागोन। मानो होनना बुङोब्ला सावरायनो थाखाय मोजां जायो। नाथाय गोबांथार रोखोमनि लिडार केडारफोरखौ नुनो मोना। बिथांमोना दिनै सासेल' मानसिया दिल्लीयाव थांगोन सावरायहैगोन, पार्लियामेन्टआव थांगोन सावरायगोन, बिथांखौल' सिनायगोन। नाथाय गुबुन गुबुन हान्जानि सोर दैदेनगिरिया माबायदि बेखौ सिनायनाय नङा आरो सोर दैदेनगिरिया माबायदि हारिनि थाखाय बा बर' रायजोनि थाखाय सेन्टिमेन्ट गोनां बाथ्रा बुंनो हायो नैखौ रावबो सिनायनाय नङा आरो। दा आंनि साननायाव जाय हक नोंथांमोना बर'नि जेसेबांखि पलिटिकेल पार्टि ओंखारा मानो बा बिभिन्न धरननि गुबुन गुबुन रोखोमनि पार्टियानो थायाथों मानो दल संगठन मोनफ्रोमबो नोंथांमोना अनलि वान मोनसेल' सिन्था खालामनांगौ जों बर' रायजोआ माब्रैबा खौसे जानो हागोन आरो बे खौसे जानायनि गेजेरजों जों मारै डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारखौ बा माखासे दैमारि सारजों जेलाव बा जोबथेसालियाव थानाय सुबुंफोरखौ जोङो उदां खालामनो हागोन नैखौ जों सिन्था खालामनांगौ। दा बिनि गेजेराव आङो जोंनि बर'नि पलिटिकेलनि गेजेराव जेबो बुंथ'नो सानाखै। नोंथांमोना जाहाथे दिनैनि भिडिअखौ फुल जोबजासिम नायनानै बा निस्सय बुजिनानै लानो हागोन होननानै आं आसा खालामबाय। लोगोसे भिडिअखौ जोबजासिम नायनानै सोर माबायदि मोनदों निस्सय नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरगोन होननानै आं मिजिंथियो। आरो सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना हो जाहाथे नोंथांमोनजों आं बेफोरबायदिनो मोजां गाज्रि भिडिअ लाबोनानै शेयार खालामलायबाय थानो हायो आरो गुबुनफोरबायदि आंबो जौगालांनो हायो। थेंक इउ। बिटिआৰৰ যিখন চুক্তি সেই চুক্তিখন যিমান ক্ষিপ্ৰ গতিত ৰূপায়ণ হৈছে সিমান চুক্তি আজিলৈকে ক'তো ৰূপায়ণ হোৱা নাই। অসম চুক্তিৰ ক্ষেত্ৰত আপোনালোকে জানেই বিটিআৰৰ চুক্তি ইমান ক্ষিপ্ৰতাৰে ৰূপায়ণ হৈছে যে আজি বিটিআৰৰ বাউণ্ডাৰী গৈ গহপুৰ পাইছেগৈ, যিবোৰ আজিৰ পৰা 2 বছৰ আগত কোনেও বিশ্বাসে কৰিব নোৱাৰে। বিটিআৰৰ বাজেট এতিয়া বিটিআৰে সম্পূৰ্ণ বনায়, অসম চৰকাৰে একোৱে হস্তক্ষেপ নকৰে আৰু সাংবিধানিক এমেণ্ডমেণ্টৰো প্ৰক্ৰিয়া ফাইনেল পৰ্যায়ত আছে। গতিকে মই ভাবোঁ যে বিটিআৰ চুক্তি ৰূপায়ণ নোহোৱাৰ অভিযোগ তোলাটো একেবাৰে সত্যৰ ওপৰত প্ৰতিষ্ঠিত নহয়। BTC চুক্তিয়ে হওক বিটিআৰে হওক যিমান কেইখন চুক্তি হৈছে গোটেইকেইখন চুক্তিক ৰাজ্য চৰকাৰ আৰু ভাৰত চৰকাৰে সন্মান জনাই আহিছে। নতুন পুলৰ ক্ষেত্ৰত কি ক'ব? আমি এটাই কৈছো আমাৰ সম্পৰ্ক বড়ো সমাজৰ লগত। নতুন ৰাজনৈতিক দল কোনোবাই কৰিলেও তেওঁলোকৰ লগতো আমি কথা পাতিম, কাৰণ আমাক লাগে বড়ো সমাজত ঐক্য সম্প্ৰীতি আৰু একতা। আৰু সেইকাৰণে বড়োৰ মাজত দুই তিনিটা ৰাজনৈতিক দল হোৱাটো বিজেপিয়ে নিবিচাৰে। বিজেপিয়ে বিচাৰে যে বড়োৰ মাজত এটাই পলিটিকেল পাৰ্টি থাকক। আৰু সেইকাৰণে যেতিয়া মাজত BPF আৰু UPPLৰো এটা সমন্বয়ৰ কথা ওলাইছিল আমিতো তাত সমৰ্থনে দি আহিছোঁ। গতিকে আমাৰ কথাটো হ'ল যে বড়ো জাতি একত্ৰিত হৈ থাকক, একেলগে থাকক। আৰু বিজেপিৰ সেইটোৱে ভাল, কাৰণ একত্ৰিত হৈ থাকিলে আমাৰো কথা পাতিব ভাল, 2-3টা গ্ৰুপ হ'লে আমাৰো কথা পাতিব দিগদাৰ। কিন্তু ব্যক্তিগতভাৱে মোৰ অঞ্জলি দৈমাৰীৰ লগতো ভাল, তাত কোনো অসুবিধা নাই। গতিকে ইয়াত বিজেপিৰ প্ৰতিক্ৰিয়া দিবলগীয়া একো নাই, মোৰতো সকলোৰে লগত ভাল। গতিকে সমস্যা আমাৰ বিজেপিৰ ক্ষেত্ৰত একো নাই। কিন্তু বড়ো জাতিৰ মাজত 3-4টা ৰাজনৈতিক দল হোৱাটো জাতিটোৰ বাবে শুভ সংকট নহয়।
কোন MCL কোন নাম কি মই নাজানো কোন অপৰিচিত মই শুনাও নাই কথা আজিহে শুনিছো মই চাই ল'ম বাৰু মই নাজানো কি অপৰিচিত হৈছে মই শুনাও নাই কিবা আছে যদি মই প্ৰমোদৰ লগত পাতি ল'ম মোক কোনেও কোৱা নাই এতিয়ালৈকে একেদিন অৱশ্যে ময়ো অলপ বেলেগ কামত ব্যস্ত হৈ আছো बेनो जोङो जोबोद गोजोनदों जोंनि अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डआ जोनोम मोननायनि उनाव दिनै गिबि खेब एग्जिकिउटिभ मिटिं जों लादों क'क्राझाराव बे सावरायमेलाव जोङो जोंनि पार्टीखौ गुरैयै जोङो दैदेनलांगोन जिहेतु जोङो मानसिखौ सिबिनो जोंनि ओनसोलाव जौगानाय लाबोनो शान्तिखौ लाबोनो जों थांखि खालामदों आरो मोनसे सैथोथिखौ हमथाबनानै गोग्गो राजखान्थि जों लाबोनो नागिरदों बिनि सायाव जोङो गोथौयै सावरायदों जों माबायदि खामानि मावलांगोन थ' मोजाङै जागायबाय सावरायनाया आरो मोजाङैनो जोब्बाय मोजां थांखिफोरखौ जों आजावदों आरो बे थांखिफोरखौ फैबाय थानाय समाव रायजो राजाफ्रा मेगनजों नुगोन जोंनि खामानि मावनाय हिसाबै बेनि गेजेराव मोनसे सोंथि अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड बेखौ दाखांनायनि उनावहायनो आफादगिरि नोंथांमोननि जाय डक्टर अनजालि दैमारि बिथांनि सायाव उदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि सासे दैदेनगिरिया फैलुर लिडार जेबो साक्सेस गैया होननानै बुङो बेनि सायाव नोंथाङा मा फोरमायगोन थारैनो मैया आंबो नुदों जानो हागौ साफ्रोम रायजो राजाफ्रानो नुदों अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डनि मानगोनां आफादगिरि डक्टर अनजालि दैमारिखौ उदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि रवीन्द्र बसुमतारिया पार्सनेल एटेक खालामनायखौ नुदों थ' आंहा सोंथि जादों नुनाय लोगो लोगोनो जिबायदिहै बिथाङा जोंनि आफादगिरि डक्टर अनजालि दैमारिखौ पार्सनेल एटेक खालामदों फेलियर लिडार होननानै बुंदों थ' बेहा मोन्थाय गैयामोन दिनै मोनसे पर्टेला मोनसे निउसआ जे बिथांमोना गोदानै दाजानाय अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डआव इउपिपिएलनिफ्राय फैनो होननानै सावरायगासिनो दङ बेबायदि मोनसे निउस दामदों आरो बे निउस दामनायखौनो बिथांमोना अनजालि दैमारि मेडामखौसो डाइरेक्ट एटेक खालामबाय जेराव मेडामा मोनथिया बिसोरखौ सिनायखौनो मोना लिङाखैबो आरो मेडामा बुङाखै जे निउसाव बिथांमोना जोंजों जइन जाफैनो नागिरदों होननानै थ' बिदि सर्तेयावबो बिथांमोना मा नोजोरजों नायनानै अनजालि दैमारि मेडामखौ पार्सनेल एटेक खालामखो बेयो दिनै रायजोनि गेजेरावबो गिदिर मोनसे सोंथि जानानै दङ आरो आंबो दिनै कुइसन खालामगोन आरो जों सिदायैनो बुंगोन जे रवीन्द्र बसुमतारि बिथाङा डक्टर अनजालि दैमारिखौ बेबायदिहै पार्सनेल एटेक खालामनो मोन्थाय गैयामोन फेलियर लिडार होननानै बुंनो हानाय बिहा खुनु मोन्थायानो गैया थ' दिनै जों नुयो पृथिबियाव मोनफ्रोम जेननायनि उनाव देरहानाया फैयो जेननायानो देरहानायनि मोनसे खुन्थिया थ' अब्ला दिनै इउपिपिएलनि जिल्लानि आफादगिरि रवीन्द्र बसुमतारि बिथांमोना बेफोरबायदि सैथोथिखौनो मोन्थिया दा दिनै अनजालि दैमारिखौ बियो फेलियर लिडार होननानै बुंदों बर' माहारिनि गेजेराव सासे फेलियर लिडार होननानै बिथाङा बुंदों नाथाय बियो बेसेबांखिनि गनायजाथावना डक्टर अनजालि दैमारिया सासे जाफुंसारनाय बर' आइजो बियो जाय बेक्तिया दिनै इउनाइटेड नेशन्सआव थांनानै जोंनि हारिनि जोंनि ओनसोलनि जेंना जेंसिफोरखौ मोनसे समाव रिप्रेजेन्ट खालामदों आरो जोंनि जेंनाफोरखौ बोस्रांनो नाजादों थ' बिहा गोबां अबदान दङ आरो बियो बेक्ति हिसाबैबो जोबोद गोरों आरो दिनै बियो अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डनि आफादगिरिबाव गिबिसिन दिनै जानो हागौ आसामनिनो आइजो मोनसे पलिटिकेल पार्टीनि आफादगिरि महरै बिथाङा गावखौ गायसननो हादों थ' दिनै बियो जेननाय सासे दैदेनगिरि नङा जोंनि नोजोराव बियो फुललि माने साक्सेसफुल सासे बर' उइमेन बेयावहाय आं बुंगोन रवीन्द्र बसुमतारि नोंथाङा जिबायदि फेलियर होननानै अनजालि दैमारिखौ बुंनो नागिरदों बियो दिनै मोगथाङाव सैथो नङा आरो नोंथाङा फेलियर होनना बुंनो नागिरनायनि सिगांनो नोंथांनि जि प्रनाउन्सिएसन बेखौ थिग खालामग्रोना लानाया मोजां